Khoi hangotla shukor adi blog be khobjak purbo singi sora edisi village IPFT be tipra motha kok bangla kya shawin ka World Indigenous Day ni shalo khutung bangna phaimani Panchayat Habar Nogo Kutung Tonina Naimani IPFT ni Mukesh Deburma Mana Khalaikia Panchayat Habar Nogo Kutung Toni Mangala Khnoi Oban Koksil Jamo Tipra Mothani Tai Tipra Mothani Krokshan Shago Yaktisaka Hani Bushaka YTF ni Adang Prosmi Deburma Koktum ni Buskango Phairak Dama Khalaikia Tipra Mothabo Yaktisha Mangkhamun Piati Salia Buke Shakni Bahano Shakni Dophano Burama Klanyai Pia ashuk hoyi tonglak tumuk obah loy hamya yak yakhnke financial tipra motha boshiring tonglak ni shaka tipra motha ni adong prosme de burma World Indigenous Day जों celebrate खाना थांबाय दङ खालायबो दङ जोंनि हानि बोसोरावनि सालना पालाय दङ जों दिनै पर्बसिंनि सराव celebration खालायनानै फायो आमबाय हिन्दी कायसा पार्टी मुं पार्टी थांगा पार्टी मुंलाय बाहा हिन्दी सिनि जे दिनै celebration नि आबुन रुबै जों कायसा खुदुं बालायनानै पान्दा खालायलै दंलायमानि जत आमसायनो जत बिसिवनो ओंखाय इरो पर्बसिंनि सरा इंगो नुकजाखा तामबाय हिन्दी खुदुं फायमानि सिनि जे साबजुनाल होइते सिनि बिसिबो खुदुं बागजागै दंमानि दिनै बागै दंफायमानि अ खुदुं र इरो म पर्बसिंनि सरानि मुकेश मुंगै अ खुदुं न ब पन्चायत नगता दादि हिनै सिनि इरोनि मनिटरिं कमिटिनि चेयारमेन भाइस चेयारमेन मेम्बार दं बरक साका आरो खुदुं तो पन्चायत जागा फायगोनखाय पन्चायत दायो बाहायके गुबुन जागा तनायबा ओंखाय ब सामानि ब सावाफ्रो हे इरो दाइसि मांलाखिने आबोन तुइ ताम हायगा बनो सिनि चेयारमेन न बुना नाखे ब चेयार खसबै हे बनो कासुना थांदानि सिनि ताखोगा दं खरकसा बबाय तामबुमो दाइलिम इको ब ताव फायदों नायदि बिनि उरो रग नायदि सुगो खेबे गया बिन तथरा रग नायदि बनो ओ मुकेश दङ बनो बुइ आमा हेक्लां थाका जों जदि इच्छा खायगाय सिनि तिब्रा मथान बरक इरो खुबुंगा तिनि 4-5 बरक गानो ब साइजंसि जों किन्तु आबो नाया जों नायो थानसा सिनि बमाग्रा सुना आबो हायनाया जों जदि इच्छा खायगाय जों तिब्रा मथरक तासु जत एदिसे हाबम खायमानि यागलो जों केबना फानो तासु जतै यासि थेपसापान खायगो किन्तु जों खाया जों खायमानो किन्तु जों खाना थांया तामबागे हिन्दी जों जत तिब्रासा जों जतन थानसा जों साबनो बुनायबा जों निजिनिसो बुना खालायनाय किन्तु मुकेश देवमान आं वान नि सामुं जोंगो बसकांनि सालो जदि नों आमते हाया खै थांखाय ताखौ निनि दिन हामिया फायनाय नों खूब साबधान खाय चलदि ताकामे हिन्दी जों कुनो केसा के नाया जों तिब्रासानो थानसा खाया नायो नोंगो तिब्रासा खाना नानथानि थानसा खाना थांथानि नों ता केबें देहासि नों जदि बारे बार केबें दहाखाय तिब्रा मथानि बररक आसुं नासिं तंमांलाक सिनि म दज्य थंगो सिनि अ दज्य सीमा जदि सारि थांखाय जोंबो सासे सालजा सफ्रबना हैसि तारमे हिन्दी जों जे दिन पालायना दिनै World Indigenous Day celebration खाना थाङै दङ जुनो थिक मतो खायना रेदि गाहामखाय खायना रेदि सिनि सामुं खायतेनि सुनो ता केबेंदि सिराय अ कगन आं साना मुसुंगो हामबाय सानुरो पहिला कायनो चिनि खुदुं फायगा चिनि गने हायते इंको साबजनाल हायते फायगा हाय नां रिसिप खायने फायगा गाफ्रो बसा जाक दङ ओंखाय बरिसिप खायने नाय दङ गाफ्रो साकासिनि जे खुदुं तुनफाना फायनाय गारि चालकनाय चिनि माफुं चालकनाय गानि बारानि आनि आबानि बारानि बसाका बयबले आनि बाहाना जसिबले र चेयरमेन ब फायगा तो हिनि बुथाग्रि तनि खां फाया पानान्दारा गाफ्रो आं बरिसिप खाया कारो इंको बर खाया पाना नाय दङ बर तो साइमियाबले बर ब साइदे मान तो या पाना नाय दङ गां फाया जा फायगा रिसिप खाया आं र बेराय तनि खा ओंखाय आब्रु गां आनि भाइस चेयरमेन सारका इंको चिनि पन्चायत अफिस खुलक पाइदि नै सार दिनु किसा पन्चायत सेक्रेटारि न आंर खुदुं दुइ साइजों नाजक दङ सारका गाफ्रो भाइस चेयरमेन कल खायगा पन्चायत सेक्रेटारि न भाइस चेयरमेन सावा भाइस चेयरमेन खुक्ति खनाव आं पन्चायत सेक्रेटारि तिनि इंगो ब्लग मिटिं दङ फाइमाया हिंसौ नर खुदुं बांलायदि हिंसौ हा इंगे तामा क गां एमडीसी सार न सारका ओंखाय साका बसाका आबो बाहायगे इंनानि चिन खुदुं बर तनानि सि थामाय गांगाय जों ताम खायने नाजो खुदुं गोबां मानो गाबो एमडीसी सारै ब सार जागै पन्चायत खुलक पाइमानि उल हंगाय आरो चिनि दानि सिगांनि सिलेक्टेड चेयरमेन गनि IPFT नि बसाव खुदुं अरता दादि गाफोर आं बनो संगे न बिनि जेमन क्वेश्चन आबो हायनो आनसारि का बनो जों तांगै खुदुं दाया तंनानि पन्चायत निनि बाबा तांगि मा बया आनि बाबु तांगि मा बया जतो निनो पन्चायत आं तां दाया तंनानि ने आं दाखा गान लगिते कयक जतो बुनो खरां दिखा जागा चिनजे दल तंनाय र खुदुं चिनजे चलाबाय बुरि बाय दल दिखा ओंखाय जों दाखा ओंखाय बथायसिं तैसा साब्रुकाय आफ्रु तैसा ब पन्चायत ताहायना ब फायगा आफ्रु जों जतो न पालतंगो गाफ्रु ओंखाय ब मुतिन साव ओंगो आं साकाता
पन्जायत जामिसारा मोजां बेरा जाखौ ताबो नायमानो नक्सारा अंको जामिसारा न प्लां फानि हिंसामानि बुइनो प्लां फानि हिंसामानि बारा साव ताम प्लां नाने साकाता बिन बाबानि नंनिया बले पन्जायत नि जामिसारा तो बुफांसारा तब सरकारनि गभर्नमेन्ट नि जतन गभर्नमेन्ट अधिकार दङ बुदि वइसि जों जतन पालखाय फानि वइसि गभर्नमेन्ट दङ गभर्नमेन्ट के साइजुं आं साइजुं बसाइजुं तो गभर्नमेन्ट सानामाया ओंखाय जतन प्लां फानि हिंसामानि आजागा बुबाय कब किजां गलायखा आ बरखते ताम लेखे आ बरखाय दानि इंगो आईपीएफ तिनि चेयरमैन गा बानो शेयर खचावै प्लास्टिक शेयर खचावै आहायके बुना नायो बुना नायफोरं गां फाका फाइबे गाराना बुना नाय दं फाका आफुर सिनि मेम्बार फाइ जे बुना नायने मुंखि तान सायदों ए मुकेश देवबर्मा बखाय आईपीएफ तिनि चेयरमैन सिलेक्टेड गाफुर काय हिंगायनो सिनि काका बंगाय खरकसा सिनि पंचायतनि मेम्बार बफाइका बकुनु कक्साया बसाका हाय अब ता मामथिके बुलाइते साय इसेमा जे बनासे ब साइथांगो ताम नं ताम साइनो बुयो कैसे बुङोखा बुय दुखरक मांखायको बिन ततरा रक बताबो साजाक दङ अब हायके जुं बाहायके दं माननाय आबनो जुं मा एक्शन मा खाइलायो अब बोला तो गर जे पंचायत सेक्रेटारि खत दं पंचायत सेक्रेटारि दङ पंचायत सेक्रेटारि खै बखाय साव आनि र या सानाखाय बाइरे सालाय दि हिंसाव बखाय तो कुता कक्साया ग ब जुङाबो बिनार र हिंसा बुलाय मा कय बखाय तानि र साना क बाहने इंकाय काका बङ खांका बाफ्र बुलाय थाङा जुं किन्तु बुना हंकाय जदि न बखायके जुं याक्ति साना खाय जुङार पाल दङ बुरिबो दङ चलाबो दङ सिनि YTF नि कमिटि नि बुरि रक दङ WTF नि बुरि रक गोबां मा दङ आ बुरि बेसेला बे पाल खै पनो साइजों बुखांकाय बिनि बाहान खनजा जे सिनिंला खामो जों ट फनो बुया तामुंगो हिंगे बचिनि तिफ्रा सासिनि बरक बताबोसो बुजिया फनो साजदा बुजिनो हिने याक्ति साया मां बताबोखा आमतिके लाइमानि बिनाबो साया बिलाइनो साया जोंहाबो जों अन जेसाखाय तनो आबो मांगो लागे गन ताम बन ताम कक ताम खायनो भागे बुजा पहिला अंखाय पन्चायत चिरिक लाइमा खानाका kai sri lama kena kai ang पंचायत फाइ हापायका पंचायत हापायका हांकाय यो इको चिनी ताबो चिन तिप्रा मथानि चेयरमैन बाय उ आईपीएफ नि चेयरमैन चिनी मथानि चेयरमैन नो चियार तिसाय बुना नायखाय आं साका इको जोंतो निजरान मध्य से एलाका कायसा आतुइता वालायदि जोंतो फुङाय कायसि इको नुग्लाया को नुइ तंलायनानि हा जोंतो जतोसि थांचा ओंखाय इको आईपीएफ नि चेयरमैन मुकेश साव ताम खायना नङा न ताम खायनि हिनुइ आनो दागा चबा खाया कोनै इको तत्रा रक सेबुइ खांगा रग इको यासको रक फनांगुइ थुइ फाइरुइ आपिखे बानो बुइकलां थागा न ताक जे बुनाय नंग बुनाय मगन ताम एक्स न ताम सानमसु बुनाय नखाय तो इको ताम छानाय परवर्ती समय ब खासिथुन आतुइ तांथुन मुको परवर्ती समय जुंनाय फाइथुन आतुइ बद मेजासखाय तो सरकार जुं चालकमाय पंचायत चालकमाय बले गाय जुंखाय माने कचां खाय पंचायत चालक लायनानै आतुइता आनि कखाय बो पंचायत क्लास नमो पूर्व सिंसारा डिसिप्लिन ब्लक न ब्लक ला ब्लक खाय टोला से तिनी जे घटना मान ताम ति घटना साकने हिरो प्रथम गाय जामिचारा तांलाय उरनि जामिचारा तांलाय मानु खांखाय न साबो बुरि माथा फाइसा बेखा जामिता तलांनिखौ नै साबो ओंखायनो मिना लखि चेयरमैन साका आबनि न हानंदा आतुइ साकायनो मुकेश लां चिया तलां थाका जे बुना हनै जे अब बुना के बो मथानि बो तो अब खलां साइबिया बो मथानि माने बङ नुखा जे बो आथिखाय बुना हिनि चिया तलां थाका ओंखायनो दालिम साका जे आतुइ तांदि हनै नक कैसे संबायके तंलायनानै हनै सालिखाय न दालि नबरो थांगि आक्तिसायका आबोखाय आबो नुलो जे तामुखा आबो लेखालांथाय नुलिया आंगा बरो साका नरा आनो अफिस तावला दि नरा आनो अफिस बायरे थाले नै आंगा संसाव आंते कत सालिया बुङो आम बरके बर ते बायरो या बरके बक बायरे थाङा बायरे थाङो तामु लेखा आबो खालांथाय नुलिया आं अफिस बेसिम दं आसं नामखौ बुजिदि कारण आंगा बाहाय नुमैया बुइ बलाय तलाय नुखांखाय न आं अफिसनि दखल खारबादा आंगा बाहाय नुमैया बुलाय फरगन बुलाय तो वाले तो फरन पियास र कोन जानो खा आं जानो गैया आं आनि हाय अथाय न सानाय नि थांगा ब्लग आं गासं
an video no sai ka pika saman pore video tam roi sa video saga borok rating ni tanga gai no thang tungni enggak kese pika ta